दा बारलांफिनसो हागोन आं सानदों। गोबां जायगायावनो दैबाना जादों आरो दैबानानि थाखाय गोबां सुबुङानो बा गोबां न'खरानो गोबां हालाय हाफाय जादों दैबाना जानायनि जाहोनाव। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे दिनैनि खौरांफोरा जादों मोनसे मोजां खौरां। जायफोरानोखि कमार्शियेल गारि दङ बा फालांगि खालामनाय गारि दङ, बिथांमोना जुदि फिटनेसा केन्सेल जादोंब्ला बा टेक्स होआखैब्ला बेनि थाखाय आसाम सरकारा मोनसे सुबिदा खालामना होनो नागिरदों। 15 जुलाइनिफ्राय लानानै 3 दाननि थाखाय बेखौ खालामगोन आरो 3 दाननि गेजेराव जुदि नोंथांमोना बे सुबिदाखौ लानो सानदोंब्ला नोंथांमोना लाजागोन। मानोना बे अफारखौ 15 जुलाइनिफ्राय होनाय जादों आरो 3 दाननि थाखाय होनाय जादों। आरो बेनि थाखाय नोंथांमोना जुदि फिटनेसा केन्सेल जाना दङब्ला बा नोंथांमोना टेक्स होआखैब्ला बेयाव गोबां पार्सेन्ट रेहाय होदों सुबुंनो बा मालिकफोरनो। आरो बेनिखायनो नोंथांमोना जुदि बे फिटनेसखौ खालामना जुदि लानो सानदोंब्ला बा टेक्सखौ जुदि होआखैबा होनो नाजादोंब्ला बा होनो सानोब्ला नोंथांमोना होनो हागोन। गोबां पार्सेन्ट रेहाय मोनगोन। 50%, 60% गाहाम नोंथांमोना रेहाय मोनगोन। बेखौ अनलाइनाव नोंथांमोना खालामबानो जाबाय। आरो मोनसे मोजां खोथाया जादों, जायफोर दिनै प्राइभेटानो जा कमार्शियेल गारियानो जा, जायफोर गारिफोरा दिनै मानो स्मार्ट कार्ड जायाखै, आरसिफोरा आरो कागजफोरा स्मार्ट कार्ड जायाखै आरो बै स्मार्ट जायि अनलाइन जायि बैफोरखौबो अनलाइन खालामनानै थाबनो लानो थाखाय गुरै खावलायनाय जादों। नङाब्ला मा होनदों, जायफोरा स्मार्ट कार्ड जायाखै बा अफलाइन जानानै दङ आरो बिथांमोनखौ बुंदों जे माबा मोनसे जाहोनाव जुदि मोनसे गोदान आयेन लानो थाङोब्ला जानो हागौ नोंथांमोननि भेहिकेलफोरा बा गारिफोरा स्क्रेपआव थांनो गोनां जानो हानाय होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनिखायनो आं सानो अनलाइन खालामना लानाया मोजां। आरो बेखौ अनलाइन खालामनायनि उनाव जायफोरानो अफलाइन दङ बा स्मार्ट कार्ड जायाखै, अनलाइन खालामनायनि उनाव बिथांमोनाबो सानोब्ला गावफोरनि टेक्स आरो फिटनेसफोरखौ अनलाइन खालामनानै होनो हागोन जे स्मार्ट कार्ड जाखांनायनि उनाव बिथांमोननि आरसिफोरा। जियानो जाया मानो आं आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदि सुबिदाखौ लागोन होननानै सानो। बेनि अनगायैबो दैबानानि थासारिया गोबां सिलाय जागासिनो दङ दिनै समाव। आरो दैबानानि भिडिअखौ चिराङाव गोबां जानायनि थासारिखौ नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन। बारजे बारनानै ओरैबो स्कुलाव बारबायना दैया, बारसोना स्कुलावबो हाइ स्कुलजों। ओमफ्राय दा बारलांफिनसो हागोन आं सानदों। दैबानानि थासारिनि गेजेराव जोङो रावबो पलिटिकेलानो जा नन पलिटिकेलानो जा सोरबाफोर आफाद गुथुमानो जाया मानो, बैफोर समाव हेफाजाब खालामनायनि सम। आरो बै समाव जुदि गावनि राजखान्थिनि लाभालाभनि थाखाय बा राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय बैफोरबायदि थासारिखौ सोमजिहोयोब्ला बेयो सुबुं समाजनि थाखाय गोबां गाज्रि थासारि होननानै बुंजायो। बेनिखायनो दुखु खैफोदनि समाव बा खस्थ'नि समाव, खैफोद आफोदनि समाव बैफोरखौ सानालासिनो मोजां खामानि मावलांनाया बा सुबुं समाजखौ अनसायनाया बे मोनसे धोरोम आरो गावनि मोन्थाय बा मावनांगौ खामानि होननानै आं सानो। नाथाय बेफोरबायदि थासारिया दिनै पलिटिकेलनि गेजेराव गावजों गावनि इनाय अनागारि जानो हमदों। जियानो जाया मानो पलिटिकेलनि गेजेरावबो गावसोरनि पार्टिनि गेजेरावबो गोबां आलाय सिलायखौ नुनो मोनदों। जियानो जाया मानो दा पलिटिकेलनि बेफोरबायदि थासारिया इलेक्सननि उनावसो सोर बबेयाव थांगोन, सोर बबेयाव सिट खोमानांगोन, सोर दैदेनगिरिया क्ल'ज जागोन, सिटनिफ्राय साइड जानांगोन, बेफोरखौ इलेक्सननि उनावसो जों नुनो मोनगोन। जियानो जाया मानो जानाया जाबाय थासिगोन, नङा होमबा? दे आरो फैगोन समफोरावसो नुनो मोनसिगोन मा जागोन। गावजों गावनो सोरनि सिटा बबेयाव क्ल'ज जालांगोन, सोर गादि हंगारनांगोन, सोर गादि हेंगारनाङा, नङा होमबा? जियानो जाया मानो बे समनि लेखायैसो समजों फोरमायजागोन। जियानो जाया मानो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि। बाय बाय।